खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय उफ्रा रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि उफ्रा रादाबाव दं धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावखुलियाव दिनै दाब दाब जायगानिफ्राय आलासि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों सावरायलायना धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा आसाम सरकार एबा बिजेपि सरकारा रादाय बायदियै खामानिखौ मावफुङैनि थाखाय दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मावखुलियाव सावरायलायना फैगौ 31 अक्ट'बर खालारखालि बिटिसिनि बायजोनि गं 2 जिल्लानि बिजिरसालियाव सोमावसारनो आखायाव लानाय जादों। दानिया फै जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारनि फंनैसो बिबुंथि एबा फोसावनायखौ खोनासंदिनि। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै जिल्लानि मावख'आव मोनसे मावफुं मेल खुंनाय जायो। बे मावफुं मेलाव जों मोननैसो थांखि लादों। जों बयबो मिथिगौ जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोमा बिटिसिनि बायजोआव थानाय मोन गं 21 जिल्लाफोराव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय मोनसे राजखान्थियारि मोनथाय मोननो बर' कछारी अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे दाबिनायखौ लानानै जों जोनोम जादोंमोन आरो बे दाबिनाया जोंना दिनैसिमबो सोलिलांगासिनो दं। बे दाबिनायखौ जोंनि आसामनि कंग्रेस सरकारा जाय बिथांमोना 2016 सिम दंमोन 2016 मायथाइनि 1 जानुवारियाव बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनाय जासिगोन होननानै बिथांमोना जोंनो फोसावदोंमोन। बिनि उनाव बे दाफुंनांगौआ माखासे जेंनानि थाखाय बिथांमोना दाफुङाखिसै। बिनि उनाव दा जोंनि आसामखौ सालायबाय थानाय बिजेपि दोलोआ जोंनो मोजांथार मोनसे काउन्सिल दाफुंनानै होगोन होननानै जोंनो रादाय होदोंमोन आरो बे रादाय बायदिनो बिथांमोना थांनाय एसेमब्लि इलेक्सन आरो पार्लामेन्टारि इलेक्सनाव जों बिथांमोनखौ मदद होनानै बिथांमोननि बिजाथिफोरखौ जों देरहासार खालामनायाव हेफाजाब होदोंमोन। बिनि उनाव थांनाय 6 फेब्रुवारि 2019 मायथाइनि आसाम एसेमब्लियाव फोसावजानाय जा बाजेट सेसन, बे बाजेट सेसनाव बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ बिथांमोना दानानै होसिगोन होननानै फोसावदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बिथांमोना दाना होनाय जायाखिसै। बेनिखायनो जोङो थांनाय 20 अक्ट'बराव मिरु आफादनि मोनसे मावफुं मेल जायो आरो बे मावफुं मेलनि गेजेरजों जोङो 31 अक्ट'बर 2019 मायथाइयाव 3 घन्टानि थाखाय सुबुं हस्रिखावनाय हाबाफारि गंफ्रोम जिल्ला लोगोसे साब डिभिजन महकुमायाव जों बेखौ लानो नागिरदों। बेनिखायनो जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा बे थांखिखौ दिनै मावफुं मेलनि गेजेरजों फोसावनाय जादों। जोङो 31 अक्ट'बराव जानो गोनां जा 3 घन्टानि सुबुं हस्रिखावनाय बे हाबाफारिखौ धेमाजि डिसि अफिसनि लांगोनायाव लानाय जागोन आरो बेवहाय जोङो 1000नि बारा सुबुंफोरखौ जोङो जमा खालामनो नागिरदों। बेनिखायनो दिनैनि नोंथांमोननि नैबे बिजोंनि गेजेरजों जों धेमाजि जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायनो लुबैदों जे जाहाथे बिथांमोना जोंखौ मदद होयो आरो बै समाव लैहोर लैहोर बयबो फैनानै जोंनि मोन्थायखौ बिनानै बा दाबिनानै लानायाव जोंखौ मदद होफैगोन बेखौ जों खावलायबाय। आरो जों मिथिगौ डेम'क्रेसियाव बर'फ्रा दिनैसिम जेबो मोन्थायखौ थोंजोङै मोननो हायाखै, बेखौ जोङो सिख'नानैसो लानांगौ जादों। थिग बेबायदिनो दिनै बिटिसिखौ जोङो गोरलैयैनो जाफुंगोननि मोनसे मिजिं थिदोंमोनब्लाबो नाथाय दा जों नुबाय जे जों बेखौ आसाम सरकारनिफ्राय सिख'नानै लानांसिगोन, दाबिनानै बिख'नानै लानांसिगोन। बेनिखायनो गासैबो धेमाजि जिल्लानि रायजो नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायबाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जे नोंथांमोना जाहाथे बाहागो लायो। बेजों लोगोसे आं बेखौबो बुंनो नागिरदों जोंनि आफादा मोनसे आरोबाव थांखि लादों। बे थांखिया जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, ब्रह्म धोरोम परिचालना कमिटि, बाथौ धोरोमारि गौथुम, बेजों लोगोसे आरोबाव फोरोंगिरि हानजा जोंनियाव दङ। बेजों लोगोसे जोंना पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट, बिथांमोनजोंबो जोङो गाबोन सावरायनानै गासै गथा मोनसे थांखि लानायनि जों लामायाव फैगासिनो दं। आरो जोङो दिनैनि मेलाव बेखौबो थांखि लादों जे दानि गोदान सोलोंथाइ आयेन दा जानो नागिरदों, बे जानो नागिरनायाव बर' बिजोंखौ थाखो 11 आरो 12 सिम लांनो नागिरनाय सरकारनि जा हाबाफारि,
बे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो गोथारै बरायनानै लादों आरो जोंनि राव हारिमु थुनलाइया जुदि थांनानै थानांगौब्ला जोंनि बर' बिजोंखौ जोङो जेसेबां हायो एसेबां दावगानांगोन आरो थाखो 11 आरो 12सिम लांनांगौखौ जों बरायदों आरो खावलायदों जे बयबो रायजोफ्रा जाहाथे बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनो थाखाय बेवहाय मदद होयो।